थाबायदो मा थाबायासै हेल' लोगोफोर नै जोङो थांगासिनो आदा सुजुनि न'आव दिनै अपेनिं नालाय बेखायनो प्रग्राम दं आरो फिसानो दे होमबा लोगोफोर नायलांबाय थादो आं दा जेसे देखायलांबाय थानोसै बेयो आदा सुजुनि न' आरो बेयावनो आरो बे रुमावनो डान्स रुमा बड'लेण्ड डान्स फ्ल'र मा खालामबाय थादों नोंसोरलाय हो मा खालामबाय थादों मा नेदों Oh my god. YouTuber. Nah. Tugasnya suka. Nih Sasya, telur dong ngasih nonton. Mandeng. Sengaja. Ma? Gandan. Mosalah moncin dah bar. Konten nama mana dong kaya? Giả thật mình nghĩ được. Giả Với bà cũng được xem cái đó. Nên tôi rồi. Nên tới đây. Không. You last you.